सिगां माबानाया बाय मोजां मोनथिया बास गस्लाव गानबाथाय जा जालि नुयो आंखौ बिदानि गस्ला थालांनायखौसो गानदोंमोन आं फिसा नुयो के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ ये सब क्या देखना पड़ रहा है बुरा लगता है भाई आप खम जारला नोंथांमोन गौरां खाथियाव बेरायफैदोंमोन आं उन्दै उन्दै सिख्लाफोर लाजिबायसोलां उन्दै उन्दै सिख्लाफोर जरा जराजों जेथिंबो जोब आरोखि इसिबां नायनो जारला देखायगोन आरोखि नोंसिनो आं बिराद उन्दै उन्दै लाजिनो ओंखारोना उन्दै उन्दैफोरखौ लाजिनो ओंखारो आरोखि बोराय बोरायफ्रा बारा गैला नङा होमबा जोंना दारि नुबानो उन्दैफ्रा आबौ बोरायसो होनो माथो खम जारलालै सेस दा गाइसमोन नायलांदो नोंथांमोनाहाय नै माबायदि आरोखि गौरां पार्कआव आरोखि बे गौरां पार्क साखाथियावहाय जे क'क्राझार टाउननि खाथियावनो आरोखि गौरां पार्क बेबो मोनसे पिकनिक स्पट आरोखि पिकनिक स्पट बे सरासति फुजायाव जे नै बांसिन जरा जरा दं आरोखि जरा जराबो दं गोबांनो बांसिनानो बे गाहायाव आरोखि बे सिख्लाफोर गासिबो जमा बेरायफैनाय आरोखि कलेजनि स्टुडेन्टबो दङ आरो माबा क'क्राझारावहाय पर्ट लेटारि फेस्टिभेल जादों नङा होमबा बेवहायबो गोबां मानसिफोर फैदों बिदिनो बिराद मानसिफोर होंगो दोंगो जादों आरोखि बेवहाय भिर जादों आरोखि बिराद ट्राफिकबो जाम दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेराव नुलांजोबगोन आरोखि बे क'क्राझारावहाय माबायदि बे गौरां पार्कनि साखाथियाव थानाय जे कार्जा कमप्लेक्स साखाथियावबो थानाय बे पिकनिक स्पट साखाथियावबो थानाय बे जायगायाव माबायदि जे ट्राफिक जे जाम जादों नोंथांमोन नायनो हागोन नोंथांमोनाहाय बै दालाङाव नुहुरदोंना बिराद जाम जादों आरोखि दा बेयो पर्ट क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल 2025 दा बेवहाय बिराद मानसिफोर आरोखि होंगो दोंगो बिराद ट्राफिक जाम जादों आरोखि दा नोंथांमोननो देखायगोन आरोखि आङो जे आङो दा बिनिफ्राय थांसै आरोखि जे बारा गोबाव थायाखै आरोखि जे दसेल' बेरायफैदों आरोखि जे ओरैनो टाइम पास बेवहाय जेबो प्लेनिं गैया आंना जानाय लोंनायनि जेबो प्लेनिं गैया ओरैनो टाइम पास बेरायफैदों आरोखि दा नोंथांमोननो देखायगोन आरोखि जे थांगासिनो दं आरोखि जों दा नै दा बिराद मानसिफोर आरोखि बेवहाय नै स्टुडेन्टस बांसिन उन्दैफोर लानानै बांसिन आरोखि स्टुडेन्टस उन्दै हिनजावफोर फरायसा स्टुडेन्टस बांसिनानो उन्दैफोर जोब आरोखि बेवहाय फैनाया जे आरो कालचार कमप्लेक्सआव थांगासिनो दं आरोखि बेवहाय हाबहैगोन दा नोंथांमोननो जे ओरैनो दसे हाबनानै जे मा शेयार खालामनाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना नायलांबाय थादों आरोखि भिडिअखौहाय बिराद होंगो दोंगो जादों आरोखि ट्राफिकफोराहाय दे लामाफोरावहाय दे नोंथांमोना दा रायलायनो हागोन नै जेव जेव जे बांसिनानो स्टुडेन्टसफोर उन्दै बर' सिख्लाफोर जोब आरोखि नोंथांमोन होंगो दोंगो जादों आरोखि बिहिर दा बिराद बेवहाय बिहिर जादों आरोखि स्टुडेन्टसफोरनि दोहौ सरासति फुजानि जे पार्कआव बेरायफैनाय पिकनिक स्पटआव बेरायफैनाय जे नोंथांमोना नायलांबाय थाल' आरोखि कालचार कमप्लेक्सआवहाय हाबहैनानै जे मा शेयार खालामनो हायो जे नोंथांमोनाहाय नायलांबाय थाल' आरोखि उन्दै बर' सिख्लाफोर आरोखि बांसिनानो जे सरासति फुजायाव बेरायफैनाय दा नोंथांमोनाहाय नुलांजोबगोन आरोखि जे बे सरस्वती फुजायाव जा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा नुलांगोन दा फुल भिडिअ बेखौल' नायजोबलां आरोखि दा नोंथांमोनाहाय जे जाथावै बुस्थुखौ नुगोन आरोखि जे नोंथांमोना दा लामा सामाफ्रावनो नोंथांमोना नायनो हागोन आरोखि सरस्वती फुजानि मा जादों दा बिराद ट्राफिक जाम जादों आरोखि दा नै नोंथांमोन बिराद ट्राफिक जाम जादों आरोखि नेनांबायसो टट' गारिफ्रानो जाम खालामो बांसिन बेवहाय टट'फ्रानो बांसिन जाम खालामो आरोखि लामाफोरखौहाय बांसिन टट'आनो बिराद जाम जाबाय आरोखि नै टट' ओंखारनानै बांसिन जाम जादों आरोखि बांसिन लामा सामाफ्रा दा गोबां मानसिनि होंगो दोंगोआव नै नोंथांमोन होंगो दोंगो जोब आरोखि नेनांबायसो जे कालचार कमप्लेक्सआव थांनो दा नै दासो खुनुरुखुम बारग'होबाय नोंथांमोन जे लामायानो होंगो दोंगो खुनुरुखुम बारग'होबाय आरोखि दासो नै उन्दै स्टुडेन्टसफोर नै बिमा सोरबा फेमिलि बे पार्कआव बेरायफैदों सोरबा गोबां स्टुडेन्टस आरो सोरबा क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल बेवहाय जे नायफैदों सोरबा
गोबां भिर जादों आरोखि बेहाय सुबुंनि होंगो दोंगो नोंथांमोन बे क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय गौरां पार्क नै दाउखि ब्रह्मबो होनो बेखौ बे गौरांनि नामखौ दाउखि ब्रह्म बेनि मेन गेट आरोखि नोंथांमोन मेन गेट दा बिराद बेहायबो टिकेट लानाया लाइन जालायनांगौसो बिराद होंगो दोंगो आरोखि जेव जेव स्टुडेन्टसफोरनि जे जरा जरा बेरायफैनाय उन्दै उन्दै फरायसाफोर दा नै बिराद लाइन लाइन दै गारियानो होंगो दोंगो आरोखि नोंथांमोन दा थांगासिनो कालचारेल कमप्लेक्स दा नोंथांमोन नायलांबाय थाल' आरोखि बिराद होंगो दोंगो आरोखि भिर जादों बिरादनो गारिनि सरस्वती फुजा जे बिराद बे सरस्वती फुजाफ्रावहाय बिदिनो जायो आरोखि नोंथांमोन बे गौरां ब्रह्म दाउखि पार्कआवहाय गोबां सुबुंनि होंगो दोंगो जरा जरा स्टुडेन्टसफोरनि दा आंबो टाइम पास बेरायफैदोंमोन आरोखि नोंथांमोन ओरैनो नुवाखैनो नोंथांमोन माबायदि सिङावहाय होंगो दोंगो पार्क सिङावनो मानसिनि होंगो दोंगो जेव जेव नोंथांमोन नै मेलाफोर बायदि होंगो दोंगो जेव जेव नोंथांमोन गोबां जेव सुबुं फैदों आरोखि बेवहाय सेंग्रा सिख्लाफोर बांसिनानो जे सरस्वती फुजायाव बेरायफैनाय दा नोंथांमोनहा नायलांबाय थानो हागोन नै कालचारेल कमप्लेक्सनि दरखं मोनफैबाय नै दरखं कालचारेल कमप्लेक्स मोनफैबाय जोङो नै दा कालचारेल कमप्लेक्सआव हाबहैसै जों नै मोनफैबाय बड'फा कालचारेल कमप्लेक्स आरोखि नोंथांमोना नैबे मेन गेटखौ नायनो हागोन नै बेनो मेन गेटआ कालचारेल कमप्लेक्स आरोखि बे मेन गेट नोंथांमोन दा हाबहैसै आरोखि जों बेवहाय नोंथांमोना नायनो हागोन नै बड'फा कालचारेल कमप्लेक्स माबायदि बड'फा कालचारेल कमप्लेक्स नोंथांमोन नै दा हाबहैसै आरोखि सिङाव नोंथांमोना नायलांबाय थादोल' आरोखि भिडिअखौहाय मा नोंथांमोना सेयार खालामनो हायो गोबां सरस्वती फुजानिबो बेरायफैनाय गौरां पार्कआव बेरायफैनाय स्टुडेन्टसफ्राबो गोबां बेरायफैदों आरोखि बेवहाय जेव जेवनो कालचारेल कमप्लेक्सआवबो गोबां स्टुडेन्टसफोर फैदों जेव जेव गोबां फैदों आरोखि नै नोंथांमोना नायलांनो हागोन नै गोबां दं आरोखि बेवहायबो जे गोबां राइटार्सफोर फैदों फरेननि राइटार्सफोर फैदों गिदिर गिदिर राइटार्सफोर फैदों बे वर्ल्डनि राइटार्सफ्रानो फैजोबदों आरोखि नोंथांमोन बेवहाय इनभाइट खालामजोबदों आरोखि जे बिटिआर सरकारा नोंथांआ नायलांनो हागोन नै माबायदि जे बानायनाय आरोखि बियो लाइफ पेज बिराद समायना नुदों आरोखि समायना जे नै नोंथांमोना नायलांनो हागोन नै इण्डियाननि आरोखि बियो गासिबो राइटार्सफोर इण्डियाननि राइटार्सफोर जोब आरोखि गिदिर गिदिर राइटार्सफोर आरोखि बिसोरो दा नै नोंथांमोना नायलांनो हागोन नै नामा मा नाम नोंथांमोना नायलांदो गिदिर गिदिर राइटार्सफोर दा नोंथांमोन बिसोरो नेसनेल गेस्टफोर आरोखि बिसोर गासिबो राइटार्स गिदिर गिदिर राइटार्स बिसोरो जे नोंथांमोनहा नायलांदो दा थांसिगोन आरोखि आं नोंथांमोन नै दसे ओरैनो बेहाय बेरायहैसै आरोखि आं ओरैनो बेरायनानैल' फैगोन आरोखि आङो दा नैबे गोसोखां हटेल नै बेबो बर'नि जे ट्रेडिसनेल न' लुनाय आरोखि थुरिनि न' दा नोंथांमोन बेवहाय बारा मानसि गैया आरोखि नै खम गोबां सुबुङानो जे मिटिङाव थांदों जे मिटिं खोनासंदों आरोखि थांफिनसै आरोखि नोंथांमोन दसे ओरैनो हाबनानै बेरायनानै दा नोंथांमोननो दा इन्टारनेट वार्ल्डखौ लोगो मोननाय भिडिअबो नुगोन आरोखि जे नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुलांगोन आरोखि जे इन्टारनेट वार्ल्डखौहाय जे दसे लोगो मोनगोन आरोखि दा बेखौबो दा नै बिथां थरेन बर' बिथाङा स्पिच होगासिनो दं आरोखि नोंथांमोन दा नै थरेन बर' बिथां स्पिच होगासिनो दं मिटिङावहाय बुक स्टल एन्ड मार्केट नोंथांमोन बेवहाय जे गासिबो राइटार्सफोरनि लेखाखौ मोनजोबगोन आरोखि नोंथांमोन जे बिसोरनि बेसेन गोनां लेखाफोरखौ मोनजोबगोन आरोखि राइटार्सफोरनि जि स्ट'रिफोर बेसेन गोनां स्ट'रि राइटार लिरनायफोर गियाननि लेखाफोर दा नोंथांमोना नायलांबाय थादो आरोखि जे इन्टारनेट वार्ल्डखौ जे लोगो हमनाय भिडिअखौ आरोखि नोंथांमोन मोजां नुजायाखै आदै नालेंखर लोगो हमबाय नै गस्ला गानबाथाय जा जालि नुयोलै आंखौ बिदानि गस्ला थालांनायखौसो गानदोंमोन फिसा नुयो भले बाबा सोम्बु बायदि नुयो ओरैबा डिजाइनफोरखौ एक्टरफ्रा नुवाखैना आंना लोगोफ्रा आयौ माथामखा मा नाम बेलाय मा नाम दंबावो फैयाखै दुगा रकि मिथि दुगा रकि मिथि सिगां मानाया खर'आ मैला मोनजाया
थांसै होनबा दे दसे लोगो मोनबाय गोसो गोथारै लामायाव नुहुरनानैसो फैदों मिथिबाय सिनायहराखैमोन मानसिया हेलमेट गाननायसोमोन ना ओंखायनो बिसोरखौ लानानै दङ बे नै बडिगार्डखौ लानानै जेराव थांखायो आसोलसो थांदो होनबा दा नै नोंथांमोन माबायदि ट्राफिक जाम जादों बिराद गोलाव गोलाव लाइन जाबाय आरोखि नै जे एम्बुलेन्स थांनोनो जे लामा मोननाय नंला आरोखि जे सरस्वती फुजानिनो गोबां होंगो दोंगो जादों आरोखि नै गोबां मानसिफोर होंगो दोंगो दा नोंथांमोना नुलांगोन आरोखि जे बेवहाय जे जरा जरा गोबानानै बेराय जाय जे माबा मोनसे जे खालामनाय आरोखि जे नोंथांमोना मोजाङै नायल' आरोखि जे नोंथांमोना दा नुलांगोन आरोखि बे थांनाय समाव नुलांबाय आरोखि जों बेखौ दा जों दा ओरैनो ददसेल' बेरायनानै थांनाय समाव नुलांबाय आरोखि नोंथांमोनानो दा नायलांदो आरोखि नै माबायदि ट्राफिक जामबो जादों जे आरो बिसोर जे मा खालामदोंमोन कापोल्सफ्राहाय नोंथांमोन दा नुलांगोन आरोखि दा जाम जादों आरोखि नै मानसिफ्रा नहीं सारुण के यहाँ कुछ तो गड़बड़ है जरूर कोई ना कोई गड़बड़ ये सब क्या देखना पड़ रहा है बुरा लगता है भाई आप